जितु लिडार तिप्रामथाय सरि बिजेपि या करे तिप्रामथा फाइनाल जों लामसगो बिजेपि या करे तिप्रामथा फाइनाल जों लामसगो दिनै राजेश मुरा सिंह महोदयनो जों लामसगो ओरै त्रिपुरा महोदयनो जों लामसगो दिनै जत आदं बिजेपि या करे तिप्रामथा फाइनाल जों लामसगो जागातले राजाफोरनि दनपुर तै मातारबारिनि तिप्रामथा फाइनाल लिडार जों तिप्रामथा लामसगो बिजेपि या करे फायो आं 2017 नि होतेन दङ 18 नि सिगां दं माने आं मण्डल जनजाति मोर्चानि प्रेसिडेन्ट दं माने गांख्ला ता या करे बुवाग्रानि लगेरो ना तांगे या करे फायकान बिजेपि बिजेपि या कर माने गांख्ला तो आं बरक डेभलप जे खायदे हिन बरक जे कक सामाने आबने हायख्ला आं आनि पाराव नुनु गया लतै पुनि पाराव बो आमतै नम तखना गांख्ला आबने परे बते बो आने को ता रोमान स्क्रिप्ट नि बागै आरो बो किसा आं बरक जे सामाने बाय आं तंथंजाखलै आनि बखा जाजाखलैया आबने बागै आनि निजेनि बसाबो मांनै इंलिश मिडियाम परे दं बिजेपि रक तो साइड दङ जत जागाय न डेभलप खाय दं नोंखे डेभलप रक खायबाने नु आं तो आनि मखल तो क्लाया खदो आम माने डेभलप खायो हिनि बुखु बाय सामाने फानो आं तो आनि मखल तो क्लाया ता गांख्ला जदि बरक कोनो कायसा सुख सिवै जदि आनो सावै इकुलाय आं क्लायमाने हिनि फनगै रुखां गांख्ला हयतो आं गफान गसेना नाय तो माखला तो बरक आं तिनि सुख जरा तै बरक फनो गयाखो आरबो आं बनो गयाखो जदि बरक क्लायमान तो खां गांख्ला आनो फनगना बुनागला खामन आं निजिनो नुक खामन खरबसु फायकान हतेनि आरो जों आरो तो आनि लगे संसह माने आनि पारानि सह ताई किसा हाजाल पारानि बो दङ ल जोंरो मोटामोटी 60 70 जन 72 फायकाता मानसो जे तिप्रामथा के डेभलप देखायना तिप्रामथा डेभलप खायनाय अब तो बरक चान्स मान माने परेसि खायनाय ताक तेने को आनि क्लब बाबु खलायो बाबु बसा हिनो क्लब बनो खानो ताक बायसा चान्स रइ नायले नानै जोंनि पाराव लकेल आबो हायने वानसगै आनि बाबु एक समय दं माने एमडीसी गांख्ला बनि जरा बजा खायलांखा गांख्ला बनि जरा परीक्षा गांख्ला आबनि परे जे कन्ट्रोल अंग सुदु वानसे एरियानि जेमन जोंनि आं साइडनि गांख्ला मेलागरनि सुनामुरानि सि जोंनि पारा कन्ट्रोल खाय आ तमुसे निनि बाबु तमुसे कैंडिडेट मा यांके नों तैसा हायनो हाय बीजेपी थाना वो को देनि जे किनि आबो तो आमते या जे तो बोन तो नों तो चांस ने हिंदे से तिनि तिब्रामा तो जयन के बाद तिब्रामा सता बो हापां खाय तो एडिसे हापां गो जे सांबुतां बम हाय खायजक पान नुगो दे नों किसा जो सांबुतां खायजक मान नुगो दे फायमान क्ला ना बिनि बागै नों सयसो फायमान ना आं तो बुबाग्रानो हामजागै फायखा ओंग्ला बुबाग्रानि लगे बतं खांख्ला आं बो नुबो हामजा खाता